जोङो दयाङाव बेरायनो फैदों। हेलौ लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। माने आङो गलाघाट डिस्ट्रिक्टआव आङो दंफैयो, मैया फैदोंमोन। माने दायो जोङो बेरायनो थांगासिनो दङ दयां होननाय जायगायावहा जों थांगासिनो दङ। माने नागालेण्ड बर्डार आरो बेयावहा ज' नायलांबाय थादों लोगोफोर। नै हाजोआ जा मोजां। जों दायो दयां रिभार सफैबायानो होनजायो। नै जोबोर मोजां भिउआ। जों गारि गंथाम फैदों। ड्राइभारा गावबो खिन्थिजानो लुबैदों। ओरैलाय ड्राइभारा बेयाव मेचिन दङ आरो प्रेसार मेचिन। मबेसिमहाय ब्रेकआनो गैयानो नोंसिनि गारिया। दयां ब्रिज बेथ' नङा गोदान न'? औ गोदान। जेबो गारि गैया माथो। आरो बेसे थांजाबावो? दायो नै जोङो बेयाव सफैबाय। ब्रिजखौ नायगोन आरो जोङो। आं नायखादों। ओइ माहा थांनो? बहा थांनो? बहा थांगोन नोङो? हा? नै भिडिअसो। बा गाजासो। जोङो दायो दयां ब्रिज मोनफैबाय। नै बेफोरबायदि आरोना नागालेण्ड बर्डारनो, बियो नागालेण्डनि दैसा आरो। नै बिसिनिफ्राय बोहैबोगासिनो दोङो। उल्थासो बोहैबोयो नै दैया लोगोफोर। माने एसे उल्था हेन नुयो आरो बिसिं। नै बिसिं बोहैलांगासिनो। ना गिदिर गिदिर मोनसैनो बेयाव।
गोजौनिफ्राय ओंखारबोबाय जोङो नै माने गाहायाव फैदों आरो इसोर मालाय ओंखारग'नो हाबाय आंहासो हारसिं गाहायाव नै बाराय lobot dong. Ising moजांसिन नुसिनो नै ising moजांसिन नुगोन जा बसा नै आं बानायखौनो फसन जायानो नै बिसोरो मालाय रिल्स बानायदों नै इसिं लाग्राया नै बेबो इसिं खोमसि सिस नुयो नैबे जा समायना नुखायो नै आरो इसिं गोजांलायबाय आरो बेयावहा आरो गलाघाट फैनायलाय जोङो बे दयाङावबो बेरायनो फैबाय आरो माने जोङो फैबाय थानाय जाया नालाय स' मानि थाखाय फैदोंमोन आं बेखौ नोंथांमोननो आं खोन्थानो सानाखै जास्ट आं ओरैनो बेरायनो फैदों आरो लोगोफोरजों बेयाव जायगायावहाय नै समायना जायगाफोरालाय माने बेफोराव थायोबा माइन्डफोरखौ फ्रेश मोनो आरो एसे दायो जोङो गाहायाव ओंखारख्लायबाय नै थारमाने जोंनि उदालगुरि सिंनि अन्थाइ माने उदालगुरि माने बिटिआरनि अन्थाइजों बिनि अन्थाइजों मिलाया आरो माने जोंनि अन्थाइयाथ' मिन्थिखायो माबायदि माने थैनाय साइजखौ आरो थैनाय बिसोरनि जोंनि अन्थाइखौ गोथै होननानैसो बुंनाय जायोनो बिसोरनिया माने गोसोमखासो आरो अन्थाइयानो गोसोम नै नैबे अन्थाइ बियो आरो गोसोम गोसोम आरो नै नायलांबाय था नै लोगोफोर बे दयां दैसायावहा ओरैबायदि ना मोनो जाहैदों माने हमनो होआ आरो जायानो हमना लागोन हमना लायोब्ला खिन्थु जेलाव थांगोन आरो जुरिमानाबो होनांगोन माखासेया गोजौआव थाबोबाय माने जोङो गाहायाव फैबाय आरो नै जोंखौ नाहरदों जोंनि सिङाव आवगायबोबाय थादों माने नायस्रानो होननानै फैदों आरो जों गाहायाव ज'नोसो लुगैलायबाय माथो बेयावहा बे दयां रिभारावहा सनाबो मोनो जाहैदों माने बेयाव सालिनांगोन आरो नै जोबोद मोजां नुयो नै दा गलांलाय लांगोन मानसियाबो बेखायनो गिनाय मोनो आङो
जाहा आन्दायलायलांदों नै नागालेण्डनि चार्च नायबा नागालेण्डनि चार्च बे बरिया नै नागालेण्ड चार्च